खौसेखौ बुजिदोंबा मा पुराना आबसु मा गोदान आबसु मा भलन्टियार आबसु তিনিচুকীয়া জিলাৰ ছয়খোৱা ঢলাৰ এগৰাকী প্ৰসূতিয়ে 108 এম্বুলেন্সত প্ৰসৱ কৰিলে 4গৰাকীকৈ কন্যা সন্তান रोंगोरासारा दिल्लीनि लांगोनायाव गुवाहाटीनि लांगोनायाव हाबनो हाया प्रमद बर'नि गारिया बडलेण्ड बास बायदि एखे खालार जानांगौ होननानै हर सान बुहुमनि बर'फोरनि आन्दोलनाव आबसुनि बिबानखौ लानानै बुहुमनि गुबुन गुबुन हारिफोरजों सिनायजानाय सासे दैदेनगिरिया हागोनो हाया एखे खालार जेरै बडलेण्ड बासखौ बर'फोरनि मोनसे गाब बा खालार होननानै बयबो गुबुन जातिफ्रा गोजाननिफ्राय सिनायो थिग बेबायदिनो प्रमद बर'नि गारियाबो एखे खालार जानांगौ होननानै आरो लोगोसे दिपेन बर'नि हाग्रामा महिलारिनि गारिया एखे खालार जानांगौ होननानै फोरमायनो हागोनो हाया दिल्ली सरकारनि लांगोनायाव गुवाहाटी सरकारनि लांगोनायाव रोंगोरा सारनि खाथियाव आं खावलायो आर'नाइ ट्रेन कुनु गोसोखाङाखैमोन जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ गतिके जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन दिनै आं रायजो सभायाव धालिगावआव थानाय जितु बङाइगाव रिफाइनारि बेनि नाम सोलायनायनि सायाव 0 आवाराव आङो बे इस्युखौ दिखांदों बयबो खोनासंनानै नेनानै दंमोन दिनैनि समाव प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय जों रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोननाय मथे मालाबा प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थाङोबा गोदान आबसु ना पुराना आबसु ना भलन्टियार आबसु बेबायदि सोंलु खालामो होननानै जों रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोनो खौसेखौ बुजिदोंबा मा पुराना आबसु मा गोदान आबसु मा भलन्टियार आबसु सानसेबाबो सोमावसारनायाव बाहागो लादों साननैबाबो सोमावसारनायाव बाहागो लादों बोसोर बोसोर सोमावसारदों सोरनिबा न'खरा थांनो हायाबाबो थाइसेबाबो हेफाजाब होदों আমি এটা ভাল কাম ইটো কৰিবলৈ পাৰিছো বুলি মই বিশ্বাস কৰিছো আৰু তেখেতসকলৰ সংস্থাপন হৈ গল তেখেতসকলৰ উপাৰ্জনৰ এটা ৰাস্তা হৈ গল তেখেতসকলে স্পেসিফিক এটা জায়গাত বহি থাকিব নালাগে কবাত ফুটবল হৈছে তাত যাব পাৰিব কবাত পলিটিক্যাল মিটিং হৈছে তাত যাব পাৰিব কবাত কিবা এটা প্ৰগ্ৰাম হৈছে তাত যাব পাৰিব प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे गोनांथार हाबाफारि लाबोनायखौ नुनो मोनदों भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय गेदेरमा दैदेनगिरिनि सोलायदों थिगानो जादों मोनफ्रोमबो बिटिसि बिटिआरनि मुंफोरखौ सोलायदों थिगानो माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ आसा खालामदोंमोन सासे गेदेरमा दैदेनगिरिया दिल्लीनि लांगोनायाव बिटिसि बिटिआरनि माखासे खोथाफोरखौ गसंनानै बुंनो हानाय जायगा मोनबाय गुवाहाटीनि लांगोनायाव गसंनानै खोथा बुंनो हानाय अधिकारखौ मोनबाय आसा खालामदोंमोन थिगानो मोनफ्रोमबो बर'नि बिटिसि बिटिआरनि मुंफोरखौ सोलायनो नाजादों थिगानो गिबि आं खावलायगोन दिल्लीनि लांगोना गुवाहाटीनि लांगोनायाव हागोन हाया जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जायफोर नाजाबोनाय भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय बर'नि मोनफ्रोमबो हान्जाफोर सोमावसारनायनि खोथाखौ बुंनानै गोमखांहोनो हागोन हाया बयबो मिथिबाय जे दिनै 3 बाजियाव एकर्डा जागोन आरो दाबो जोङो दावहा नांगासिनो दङ गभर्नमेन्टजों रायजो राजाफोरनि दावहाया राजा लामायाव फोथाराव नेशनेल हाइवेआव रेल लाइनाव बायदिसिनायाव जाबोबाय नाथाय दैदेनगिरिफोरनि दावहाया टेबोलाव जायो दा बे टेबोलावनो जोङो दावहा नांगासिनो दङ मानोना जि मोनसे सुक्ति जागोन बे बर' हारिनि थाखाय जागोन बियो एबसुनि नङा एनडिपिनि नङा सोरबा आफादनि नङा बियो बर' हारिनि थाखाय जागोन बे ओनसोलनि थाखाय जागोन दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि हेंथा हेंथि जानायलाय जोङो नांगौ बायदि जेरै हास्थायदोंमोन बेबायदि माखासे मोनथायफोरखौ जों मोनफुंजोबनो हायाखै नाथाय बिनि गेजेरावनो दिनै बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाबाय जे जोंनि जोहोलावफोर जायफोर 30-40 बोसोर अस्त्र लानानै सोमावसारबोबाय हाग्रायाव थाबोबाय सिलाय गुलि माने बिखायाव बजबनानै लाबाय
माने ब्लाड सेट जाबाय गोबां गाज्रि मुं मोनबाय न' बां गारनानै भुटान बांलादेश म्यानमार हाग्राफ्राव थानानै सम हगारबाय दा बे गासैखौबो दिनै मोनसे फिनिशिंआव लाबोनानै दिनै मोनसे सलुसन जानो थांगासिनो दङ बे बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे हिस्ट्रिक सम आरो बेखौ फिनिशिं खालामनाया जोबोद गोब्राब मोनसे हाबाफारिमोन दिनै गोबां हारियाबो सिलाय लानानै सोमावसारदों नाथाय फिनिशिं खालामनो हायैनि थाखाय बै हारिफ्रा गुलाय गुजाय जादों दा दिनैनि समाव जोङो खाफाल गोनां होनना बुंनांगोन जि मोनसे उम्रुकै थैजासे जेल जानायनि साजा फोसावदोंमोनब्लाबो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथांखौबो बेल लाना फैनानै बे सुक्तियाव मोनसे बाहागो खालामनो हादों दिनै हाग्रायाव थानाय जिफोर म्यानमाराव थानाय ग्रुपआ फैनानै दिनै बे सुक्तिनि बाहागो जानो हादों गावस्रा गावस्रि ग्रुपनि गेजेरावबाबो दिनै धीरेन बर' बिथांखौबो जोङो बजबनानै लादों बयबो जोङो खौसेयै थांनो नागिरदों जेसेबां ग्रुप दङ बर' कसारी बिनाय UBPO बिथांमोनाबो दिनै बेवहाय बाहागो लागोन बे गासैबो ग्रुप सोमावसारग्रा ग्रुपफोरखौ जयै जोंनि गोसोखौ गुवार खालामनानै जोङो बेवहाय सुक्ति खालामनो थांगासिनो दङ बेयो जाबाय गुबै खोथाया जाहैबाय जे जोंनि गेजेराव सान्ति गायसननाय मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बायदिसिना मुं होनानै गाज्रि जि खोथाफोर बुङोमोन बियो दिनैनिफ्राय जोबसिगोन गाबोननिफ्राय जोङो मोनसे गोदान बर' समाज जोङो दानो थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गोनां मोनसे सुक्ति बिनि उनाव जोंनि हेंथा हेंसिफ्रा जोबनांगौ आरो जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ दा दिनै जुदि बुङोब्ला जे जोंनि दावहाया दाबो जोबाखै मैयायो 26 जानुवारि खुंनायाव BTCनि सिफआ बुंदों जे एबसुआ सारेन्डार खालामबाय एबसुआ खुनुदिन सारेन्डार खालामा आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनुदिन जनानै थानाय नङा नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन जाय बिब'आ जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ गामि दाननायनि खोथायाबो रोखा रोखा लिरनाय दङ दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों दा बेनिखायनो जोङो गोबां जुजिदों दिनै हरनि 2टासिम जुजिदों फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ दा नंखायनो जोंनि दावहाया कुनुदिन जोबनाय नङा दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दा जाथों जोंनि गेजेराव NDBनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो गोबां खोथा बुंदों फैसा जानानै सरकारजों बायजाबाय फानजाबाय गाबोन समफोर फेसबुकआव ओंखारगोन आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया दा नंखायनो मानगोनां रायजोफोर दिनैनि समा रंजानायनि सम आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों आरो बेवहाय जोङो समायफिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमोसनजों जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ नेरिम्स मोननो थांगासिनो दङ जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां जिनिस दङ दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय आर'नाइ ट्रेन खुनु गोसोखाङाखैमोन जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ गतिके जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन ओंखायनो जोङो दारि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया
आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों इमोसनेल जानाङा मैया CM जोंबो रायलायदों 4टा बाजायाव बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन रायलायगोन गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा नाथाय बयबो मिथिखानानै लादो जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै ओंखायनो बिनि उनाव जोंहा इमोसनजों नङा जों खौसेयैसो आवगायलांनांगोन गिबियाव दिल्लीनि लांगोना गुवाहाटीनि लांगोनायाव जोबथेसालियाव थानाय आरो बर'नि मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानाय जायफोर दिनैसिम केसनि सायाव बोखारजायो बेफोरखौ गोनांथि गिबियाव बिनि उनाव जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर दिनैसिम केसनिफ्राय बोखारजायो बेफोरखौ गिबि नाजाग्रोबा बर' हारिनि गेजेराव सुख शान्ति न'खराव गथ' गथाय न'खरनि बिदा फंबाय गामिनि रायजो राजा रंजा बाजा न'खर दानो हायो धोरोमा दैदेनगिरिफोरखौ दिनैसिमबो आसा खालामो प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय खोनाबाय आर'नाइ ट्रेन बड'लेण्ड बास आरो अनेक फिसा फिसौ नुनो थांदों बेटारि गारिनि गारि फिसा फिसौ गिबियाव आं बुंगोन प्रमद बर' दिपेन बर' हाग्रामा महिलारिनि जाय बिथांमोनहा सोरांबानो दामि गारि सालायो जेरै बड'लेण्ड बासखौ मोनसे गाब होदों बिथांमोननि गारि गुराया बड'लेण्डनि गाब सालायनो हागोन हाया रोंगोरा सारा दिल्लीयाव गुवाहाटीयाव बुंनो हागोन हाया BTC BTRनि दैदेनगिरिफोरनि दिपेन बर'नि गारिया बड'लेण्ड बासाव जेरै गोजाननिफ्रायनो जाम्बा जाम्बि बोराय बेन्थ गुबुन हारिफ्रा बर'फोरनि बासा फैगौ हनै बड'लेण्ड बासा हनै जेरै गुबुन हारिफ्रा मेगनजों थोंजोङै गामिनि रायजो राजाफ्रा जेरै थोंजोङै बर'फोरनि बास बर'फोरनि वेंगार हाबा खेराइ मिथिं दावथिङाव जिखुनु जाया बड'लेण्ड बासा बर'फोरनि मोनसे गाब हाग्रामा महिलारिनि नाजानायाव जेरै बड'लेण्ड बासा मोनसे खालारजों गुबुन हारिफोरनि मेगनाव रायजो राजाफोरनि मेगनाव जेरै गोजाननिफ्रायनो नुसारो थिग बेबायदिनो प्रमद बर'नि गारिया हाग्रामानि गारिया दिपेन बर'नि गारिया एखे खालार जानांगौ होननानै रोंगोरा सारा हागोन ना हाया प्रमद बर' सारनि नाजानायाव बेटारि गारि गामि गामि बेदर फानथिंनो हानाय गामि गामि गाइखेर फानथिंनो हानाय गामि गामि मिथिं दावथिङाव साहा फानथिंनो हानाय बेबायदि बर'नि मोनसे गाब होनानै बेटारि गारि रानदों थिगानो बेबायदि गाबखौ जेरै बे खालारखौ दिल्ली सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव रोंगोरा सारा हागोन ना हाया थाबैनो खौसेखौ बयबो खोनासंनानै नेनानै दंमोन दिनैनि समाव प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय जों रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोननाय मथे मालाबा प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थाङोबा गोदान आबसु ना फुराना आबसु ना भलन्टियार आबसु बेबायदि सोंलु खालामो होननानै जों रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोनो खौसेखौ बुजिदोंबा मा फुराना आबसु मा गोदान आबसु मा भलन्टियार आबसु सानसेबाबो सोमावसारनायाव बाहागो लादों साननैबाबो सोमावसारनायाव बाहागो लादों बोसोर सोमावसारदों सोरनिबा न'खरा थांनो हायाबाबो थाइसेबाबो हेफाजाब होदों बर' बिमानि थैजोंनो जोनोम जादों बर' बिफानि थैजोंनो नाजादों अब्ला मा सानसे मा साननै भलन्टियार आबसुआबो आबसु सोमावसारनायाव बाहागो लादोंबाबो आबसु मा गोदान मा गोजाम जोंनि खोनानो मोननाय मथे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय गोदान आबसु ना भलन्टियार आबसु
ना दानि आबसु प्रमद बर'आ बेबायदि सोङो होननानै जों खोनानो मोनो जोबोद लाजिथावना आरो लोगोसे खौसेखौ जुदि बुजिदोंबा प्रमद बर' सारा गबिन्द बसुमतारीखौ बुजाय गबिन्द ग्रुपनि ना रन्जन ग्रुपनि ना सावरायरा ग्रुपनि ना गेरेन ग्रुपनि बेबायदि सोंलुआ मानो फैयो गासैखौबो जुदि खौसेबा बाव सोंनाय अबे हान्जानि सोंनाय खोथायानो फैया सोंलुआ बोरै फैखो खौसेबा सानसे आफादाव बाहागो लादोंबाबो बेबो एनडिएफबि मोनफ्रोमबो बर'नि आन्दालनाव बाहागो लादोंबाबो बे बर'निनो आन्दालनाव बारसोमनाय अब्ला दिनै खौसे होनना बुंदों खौसेनि बाथ्राया दिनै खौसेखौनो नेनानै दं नाथाय दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायसो नों उमुक नों सोर नों उमुखा नों गोदान ना गोजाम बेबायदि सोंलुआ सोरनिफ्राय फैयो रायजो राजाफ्राथ' खौसेखौनो नेनानै दं नाथाय प्रमद बर'खौनो होन सोरबा गेदेरमा दैदेनगिरिखौनो होन मा सिनियर मा जुनियर जायफोर सोमावसारनायाव बाहागो लानो हायाबाबो आबसुनि डनेसन खांनाय बेफोरावथ' थाइसे थाइनैबाबो हरदों रायजो राजाफ्रा सोरबा एनडिएफबिनि सोमावसारनायाव बाहागो लानो हायाबाबो ओंखाम बोथिसे जाहोदों दै गिलाससे जाहोदों फंसेबाबो माथो होदों नाथाय दिनैनि समाव गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायनो बाथ्राया खौसे गैया जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो रोंगोरा सारा दिल्लीनि लांगोनायाव गुवाहाटीनि लांगोनायाव थाबैनो बिटिसि बिटिआरनि मुंफोरखौ सोलायबाय थादों बुंनो हागोन हाया दिपेन बर'आ बड'लेण्ड बासनि गाब बर'फोरनि गाबखौ सान हर सालायनांगौ प्रमद बर'आ सासे आबसुनि मैखोम सोमावसारनायाव बाहागो लानानै बुहुमनि गुबुन माखासे माहारिफोरजों सिनायजानाय लिडार बिनि थाखायनो प्रमद बर'आ बर'नि गाब रायजो राजाफ्रा बिटिसि बिटिआरनि बर'फोरनि गाबखौ प्रमद बर'आ हर सान सालायनांगौ आरो लोगोसे जेरै बड'लेण्ड बासखौ हाग्रामा महिलारिया गोसो गोरबोजों गेदेरमा रायजो राजाफोरजों सावरायलायनानै बड'लेण्डनि मोनसे सिम्बल गाब जेरै बेबायदिखौ लाबोनो हादों हाग्रामा महिलारि साराबो सान हर सालायनांगौ होननानै दिल्लीनि लांगोना गुवाहाटीनि लांगोनायाव सरकारनि खाथियाव खावलायनांगौ